মানে 21 তারিখ হর সিনে হর 21 তারিখ মানে সিনে পোস্টার কা উয়াং দङ পোস্টাराव सिरि अपोजिसन पार्टी दंनाय पार्टी खालायगाबो दं सारा थांगला माने सिरि थांसाना दाना केबेंनाय र बर साबो खालाय कारण बर साइमाना बोसों 6 तारिख जे संमारि दंनाय संमारि बर जे खेबार बर केसेट बर साइमाका आबर साइमानि साबो सारा त्रिपुरा नारान्तियान बर जामेला सृष्टि खालायतका जोंना प्रतिबन्धकता सृष्टि खालायतका आजि बागिना सिरे अर सिजुवा बरक जोंना सफरबनानै पर्यन्त अस्त्र खालायतका जों साइमाना तबे जों बरक दल गोबां नुबाय जोंना बरक सफरबै माइया बरक फानपायनि बागै आजि बागिना हरफ हाय बरक अबायके सिरे पोस्टारना तस खालाय सिरि किबिका अब तो गणतान्त्रिक अब गणतन्त्र देश दङै अमाहे गणतान्त्रिक सामंग द्वारा लिप्त दंनाय र सिरि अपोजिसन पार्टी र अब किन्तु ठीक गया बरक ताबो माने बन याखं तलाव हा करिखा बंनि साम खायनाय बरक पुरो हदिस मालिया बरक बेगतिक अवस्थायनो बरक अमाहे सारा त्रिपुरा बेपिनो बरक आक्रमण अबाय सिनि त्रिपुरा जारा थानसाना हामजांनाय बरंनो आक्रमण खालायो सफराबो अबाहाय सिस्टेम खालायो अबरा सारा त्रिपुरा वाताबो सिरि बुबागरा नै खरां थानसानि खरां थानसानि खरांगो याबा याग्रम लायो जत सिरि त्रिपुरा सारनो फाइतंखा आबरो नुगैनो बरं अबाहाय केबेंखा जारा केबेंनाय र बरं माने आगामी दिन बरं सिनाय जे थानसानि फान बोसोर ग्रा बरक साइमानाय बोसखांनाय 6 तारिख सरमा संबारि जे दिनांनाय आफुर बरक साइमान आजो साइजा आं आरि कस गे सर ताइ कैसा खक चिनि फ्लेग सिसिंनाय रंनो चिनि बेनारटा बरनो बम हाय सानाय बरनो आं आबर मेसेज रन मोसोगो साबदान नों दिनरा ताइसा अबा हेके सिरखे सिरि तोय एलाकावा किन्तु हरसं लायनाय जोंबो याकारि रिया सिरिबो फान दङ जोंबो रक्त मांसे सरि सिरिबो थामसे दङ हामबाय बरा नि साथे निजिनि याक बा एक्सन लानाय जों बरंनो आसोला हामबाय